हेलो दोस्तों, हम अभी वीडियो बनाने के लिए जा रहे हैं दोस्तों। ये देखिए रास्ता कितना अच्छा है, देखने में कितना सुंदर है। लेकिन याद रखना दोस्तों, इस रास्ते में जंगली हाथियाँ निकलते हैं। वो देखिए दोस्तों, मेरी बेटी नीचे से ऊपर आने की कोशिश कर रही है। जों वीडियो बानायखांनानै आं बोग्रोबाय गोजौआव लोगोफोर। बिराद मानसिफ्रा बेरायनो फैनानै बिदिनो जौ लोंलाबायनानै बियार लोंलाबायनानै बथलफोरखौ गारख्रुब हरलाबायनानै गासिबो बथल गोबाय गोजा। और फाइनली मेरी बेटी ऊपर आ गई है, ये देखिए। वो पीछे की तरफ देखिए दोस्तों, कितना अच्छा नज़ारा है। तो थांसै लोगोफोर, जों बिमा फिसा सानैजों रिल्स बानायनो फैदोंमोन। ओमफ्राय मोनाद्रायबाय आलासि फैनानै, बेनिफ्राय बानायनो हास्लाबाखिसै। माने मोनसे मोननै ओरैनो बानायहांबायमोन आरो सान हाबबाय, बारा गोबावबो थाजाया बेवहाय। ओंखायनो जों थांनोसै लोगोफोर। बेनिफ्राय मालाबा फैनानै बानायफैफिनसिगोन। मा जाबाय दे, खानांला। दासो खासि बिबार खादों नै, जाबायथ'। मोनसेल' जानांनाय, मोनसेल'। जाबाय दे, जाबाय। मोनाबाय, थौ थांसै। मोनाबायहाय लोगोफोर। फुंनि देंखोजों आंखौ लिंहरिनो, सेरजानि फुनायजों आंखौ गाबज्रिनो। दे थाब खाखां, थाब खाखां। हा? मोनाबाय, बेहाय बारा गोबाव थाजाया। आं दाखालि लांनायखौबो दोनखो नोङो? आरे सिरिजोबोना बियो। आं साजायनानै दोननोसो लांदोंमोन। हा, साजायना दोनगोन, बे मा सिरिग्रा बुस्थु ना, बे गोबाव थाया। दोस्तों, यहाँ पर बहुत से लोग शूट करने के लिए आते हैं, क्योंकि यहाँ का प्राकृतिक सौंदर्य बहुत अच्छा है। ये देखिए दोस्तों। लोगोफोर, जों दिनै बिमा फिसा सानैजों रिल्स बानायनो फैदोंमोन हा। आलासि फैनानै, फैनो ओंखारथारनाय समावनो आलासि फैनानै रिल्स बानायनो हास्लाबाखिसै, मोनाबाय। बेनिफ्राय ओरैनो मोनसे मोननै बानायबाय आरो। ओमफ्राय मालाबा जों बेलेग दिनाव फैफिनसिगोन। ओमफ्राय फिसाजोआ खासि बिबार बिराद मोजां मोनो, खासि बिबार खागासिनो दं न'आव साजायनानै दोननोनो। लोगोफोर, आङो बिराद आफसुस जाबाय दिनै। माने रिल्स बानायनो फैनो ओंखारनाय समावनो आलासि फैनानै जोङो लेट जाबोनानै बिदि मोनाफैबाय। बेनिफ्राय जों दा मोनसे मोननै रिल्स बानायबाय आरो, नोंथांमोनहा नाय। बेनिफ्राय आंनि रिल्सखौ, आंनि भिडिअफोरखौ नोंथांमोनहा नायनानै माबायदि मोनो अननानै कमेन्ट बक्सआव फोरमायहरदे लोगोफोर। दिनैनि थाखाय बाय बाय लोगोफोर, बाय बाय। सान हाबबाय, जों थांनोसै। नै लाइटआ नुहुरबायना, गारिनि लाइटआ, नै गारिनि लाइट जोंहांबाय। बे बिराद मोजां समायना खासि बिबारजों बुंफबजोबनायमोन। बे गुफुर गुफुरा गासिबो खासि बिबार लोगोफोर, नुबायना? बहुत अच्छा सिनारी है। गोदै गोदै राव, गोदै गोदै फाव, गोजोन गोजोन राव। जोंबो रंजानो फैदोंमोन दिनै, रिल्स बानायनो फैदोंमोन दिनै लोगोफोर दसे। नाथाय सान हाबनायखाय जों हालिया लोगोफोर। बेनिखायनो जों मोनसे मोननै ओरैनो बानायसाबनानै जों दा थांनोसै लोगोफोर। बाय बाय।